कुहिपारा गामिनि बर' आइजोफोरा गाव गावनि हौवाफोरखौ लामा नायालासेनो लामानि हाग्राखौ दानदों। सुबुंनि गेजेराव हाग्रानि मैदेर हाबग्लुंनायखौ लानानै सोंखिखांनाय फैदों सेसापानि ओनसोलाव। हाग्रानि मैदेरा गामि गामि हाबग्लुंनायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों। तामुलपुरनि सेसापानि बर' बाजार सकआव गला होनानै जाग्रा कुहिपारा गामिनि बर' आइजोफोरा गावसोरनि गामि फारसे हाबलांग्रा लामायाव बुंफबनानै थानाय हाग्राखौ दानस्रायदों। जाहोना जाबाय थांनाय 30 नभेम्बर बिलिफां समाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव कुहिपारा गामिनि बड'सा दैमु बसुमतारिनि जिउआ बे कुहिपारा गामिनि हाबलांनाय लामायावनो जादोंमोन। बेबायदि जाथायखौ गिनानै आरोबाव दाजाथों एबा मैदेरा फैफिनना थाफैबा नुनाय बायदि बर' बाजार फारसे फैग्रा लामानि सेर सेर थानाय हाग्रा बंग्राखौ दानस्रायदों बर' बाजार सकआव गला होनानै जाग्रा बर' आइजोफोरा। नाथाय मैदेर आरो मानसिनि गेजेराव सोलिबाय थानाय जेंनानि सायाव आसाम आरो बिटिसि सोरखारा माब्ला राहा लागोन बियो समासो फोरमायसिगोन। मानि थाखाय हाग्रा दाननाया माने जोङो दा रायजोफ्रा दानाखिसै नालाय बेनिखायनो जोङो दखान होग्राया एसे गिनाय बायदि मोननानै दानदों। मानो होनबा जोंना घटनाया बावनो जादोंना दाख्लै बावै माबा मोनसे गणेश बाबाया इयाव माबा सासे गथ'खौ जिउ माबा लांनायनि थाखाय जोङो दा गिबाय। ओमफ्राय जों थांलाय फैलाय खालायोना हर जायोना बेनिखायनो जोङो दा गिनाय बायदि मोननानै हाग्रा गुदु गुदुखौ दानबाय आरो सानै साथामजोंनो। मा नङा होमबा दाननांगोन, हौवाफ्रा ओंखारला नालाय ओंखायनो जोङो दा एकदम गोसो होनानै दानबाय आरो। दखानिफोर गोजा लोगो दखानि गामि नङा दखान होग्राफ्रा दानबाय। बबे सगाव दखानि? बरा बाजाराव साबैसे दङ? जोंना लोगोफ्रा 6 जन, सासे फैबावदों नामा? दाथ' 6 जनसो दङ। नानिमाया, नासि आरो रन्जिता आरो दिपालि नामा? औ मिरा दानस्रांजोबथारगोन। दानगोन जोङो दिनै एसे गाबोन एसे सानथामसो हानायखिनिखौ दानजोबगोन आरो। मा नामा नोंसिना? हौवाफ्रा मानो दानाखै? जों आरो दाख्लै घटना जानाय हिसाबै गोसो जानानै दानथारबाय। जों थांलाय फैलाय हर जायो नालाय दखान होनाया बरा बाजाराव, बेनिखायनो जोङो गिनाय मोननानै गोसो जानानै दानथारबाय। ना नङा? फैबाय थायो नोंसोर गामियाव? फैबाय थायो बेजोंनो थाङो, बे लामाजों थाङो थांलाय फैलाय। मा